खुलुमबाय आंनि बड' जेडि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो। दिनै गासै बर' सुबुंफोरा 12 घन्टा बिटिआर बन्द फोसावबाय। फुंनि 6 बाजिनिफ्राय बेलासिनि 6 बाजिसिम आसाम पुलिसआ सानै बर' सेंग्राखौ नंखाय दायाव गावथारनायनि हेंथायै जोंसार बसुमतारी आरो जनक कुमार ब्रह्मनि बिजिरनाय नागिरदों। बर' जातिनि थाखै, इयुननि थाखै, 15 सान जानाय गथ' गोरलैनि थाखै, बान्दि जानो गोनां जानाय जोंसारनि बिसिनि थाखै, जनक कुमार ब्रह्मनि नखरनि थाखै आरो इयुननि गथ'फोरा जेन मामब्रा जानो गोनां जाया, आइजोफोरा जेन बान्दि जानो गोनां जाया आरो सोरनिबा नखरा जेन बायनो गोनां जाया आरो सोरबा बर' सुबुङा जेन आरोबाव जिउ गोमानो गोनां जाया, बिनि थाखायनो दिनैनि दिनखौ फुंनि 6 बाजिनिफ्राय बेलासिनि 6 बाजिसिम बन्द फोसावनाय जादों।